जय हिन्द। दिनैनि भिडिअखौ जायफोरा नायगोन प्लिज अन्नानै जोबजासिम नाय, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। जोबोद इन्टारेस्टिं बाथ्रा जोङो सावरायनो थांगासिनो दङ। बिथां गबिन्द सारखौ सासे मानसिया माबायदि आसि थुयै थुयै बाथ्रा बुंदो। मोसौ बोराइजों हालेवनो हाया, बे बाथ्राया फिसा नङा, गोरलै बाथ्रा नङा, बेसेबां लासिंसिं बाथ्रा नंगौना नङा बे बाथ्राया। सासे एसेबां गिदिर गादियाव जिरायना थानाय बा हारिनि थाखाय मासि मोननाय, रायजोफोरजों अनसायजानानै बेफोरबायदि मानसिखौ सासे मानसिया मोसौ बोराइजों एवनो हाया होननानै चेलेन्ज होबावदो, गोबां बाथ्रा बुंबावदो। जों बेनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन। बेनिफ्राय गोबाङानो साननो हागौ आंखौ, जेम्सआ बिपिएफनि मानसि बा सोरबा पार्टिनि मानसि। जों बेफोरबायदि नङा। जोंनो हारिनि जौगानाय, हारिनि डेभेलप जानायखौसो नांगौ। थांनाय सरकारा, हाग्रामा सरकारा, बिपिएफ सरकारा जा मावनो हायाखै, दिनैनि सरकारा बेफोरखौ मावफुंजोबनांगौ। जेरै बाथ्राजों बुंदों बिसोरो 2 बोसोराव सुइजारलेण्ड जागोन। थिग बेफोरबायदिनो दिनैनि सरकारा, थांनाय सरकारा मावनो हायैखौ मावनानै हारिखौ जौगाहोनाय, हारिखौ डेभेलप खालामनाय, जोंनो बेफोरबायदिखौसो नांगौ। बेफोरबायदि बुंनायावनो जोंनिया मा जायो, पार्टिनि मानसि उमुखखौ सापर्ट खालामग्रा। जों बेफोरबायदि नङा। जोंनो हारिनि डेभेलपल' नांगौ। लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा खामानि मोननांगौ, जौगानांगौ। गामियाव जोंनो गैयिफोराबो गोनां जानांगौ, मोननाङिखौ मोननांगौ। गुबुन स्टेटनि बायदि सुइजारलेण्डनि बाथ्राखौ दा बुं, बेनि बागै आं लास्टआव बुंगासिनो दङ। गुबुन स्टेटनि बायदि जों बर' हारिया गोबां गोलैसोनानै दङ। न' बां गंसेबो मोजां गैया। मा न' बां मोजां दङ जोंनियाव? काश्मीराव थां, पाकिस्तान बर्डाराव केलेन्डाराव नोंसोरो टक्टानि न' नुयोना? लाख'नि न' केलेन्डारफोराव बोराय बोराय न', बेफोरबायदि न' नुगोन नों पाकिस्तान बर्डाराव। माबायदि लुयो बिसोरो, मा मावो? जोंनाव बेफोरबायदि न' गैया। लिडारफोरनियावसो दोङो। थांनाय सरकारनि लिडारफोरनियाव गिदिर गिदिर न' दङ। बेनिफ्राय दिनैनियाव आं मिथिथ'वा दिनैनिफोरा माबायदि लुगासिनो दङ। बिसोरनियावल' दङ, बाखि रावनियावबो गैया जोंनाव बेफोरबायदि न'। जों मालाबाबो साना जों डेभेलप जाबाय, जों धोनि जाबाय, जोंनाव न' बां दङ। जोंनाव जेबो गैया। बर' हारिनि गेजेराव जेबो न' बां मोजां गैया जोंनियाव, गुबुन स्टेटजों नायनो थाङोब्ला। बेनिखायनो जों हारिखौ डेभेलप जाजानायखौ लुबैयो। हारियाव जोङो बाथ्रा थगायनाय, दिनैनि दिनाव बाथ्रा थगायनाया सोलिनाय नंखाला। एसे सोलिबावनो हागौ, नाथाय फैनो गोनां समाव बेफोरो सब बन्द जालांजोबगोन। हानायखौसो बुंनांगोन। दिनै मानि थाखाय, आंनिया बेनो, दिनै सासे मासियाव थानानै एसेबां गिदिर बिबान लानानै दिनै मानि थाखाय बेफोरबायदि चेलेन्ज होजालायनाय बाथ्रा बुंजाखो? आरो फारसेथिं जोंहा जोहोलावफोर दङ, एक्स एनडि बिसोरबोथ' हाग्रायाव थाना फैनाय, बिसोरनोथ' नांगौ, बिसोरनोथ' मोन्थाय दङ, बिसोरबोथ' सोंखारिनाय, बिसोरबो सानफ्रोमबो सोंखारियो। नंगौ, मावना होनो हायाब्लाथ' सोंखारिखागोन। बाथ्राजोंल' बुङोब्ला नंगौना नङा? दिनै बिसाबो गथ' गथाय न'खर सालायनांगौ, बिसोरनोबो थाखा फैसा नांगौ सोलिनो, न'खर सालायनो। नंगौ नङा? हारिनि थाखाय नांदोंमोन। दिनै खुगाजोंल'बोथ' जाया। दिनै बिसोरबो सोंखारियो। जों बेफोरबायदि सोंखारिलायनायखौ नुयो। जोंनो बेफोरबायदि सोंखारिलायनायखौ जोङो नुनो मोननाङा। जोंनो नांगौ गासैबो जौगानाय, गासैबो अनलायलायनाय, गासैबो मावनानै जानाय। जों बेखौसो लुबैयो। जोङो सोरनिबा पार्टिनि जानानै सहसाव बुङा, माव होननासो जोङो बुङो। दिनै नोंसोरनो नाय, सासे मानसिया सासे एसेबां गिदिर बिबानाव थानायखौ माबायदि चेलेन्ज होदों। प्लिज कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर। बेनिफ्राय बै चेलेन्ज होनाय भिडिअआव कमेन्ट बक्सआव नोंसोर थांनानै नाहै, 100आव 98% मानसिया बुंग्रा मानसिजों लोगो। बिथां गबिन्द सारजों खम, बिथांखौ सापर्ट खालामना कमेन्ट लिरनाया मानो बेफोरबायदि जादों? जोंनो नांगौ डेभेलप। जोंनो बिटिआरखौ सुइजारलेण्ड बायदि नाङा। नांगौ रायजोफोर? नाङा। सोरबा बिटिआरखौ सुइजारलेण्ड बायदि खालामनो हागोनब्ला बेनो जोङो 100 बोसोर बिबान होगोन। 100 बोसोर, मानसियाथ' 100 बोसोर थांनाय नङा, थेवब्लाबो 100 बोसोर बिबान होगोन। बिटिआरखौ सुइजारलेण्ड बायदि खालामनो हागोनब्ला। हायै बाथ्राखौ बुंनानै जेबो लाब गैया। नंगौ नङा? जोंनो नांगौ जेरै आंनि न'निफ्राय ओंखारबानो कासा रास्ता, मसलपुर थाङोब्लानो गारिया गुलदुं गालदां। मालाय लिडारफोरनि, दैदेनगिरिफोरनि, ठिकादारफोरनि गारिया गिदिर गिदिर, साखा गिदिर गिदिर, बाज्राङा, जोंखौ थुला जाहोलांजोबो। जोंनिया हन्डाइ इयन, जोंनिया ओरैबायदि खस्थ' मोनो, गोसाखौनो थांनो हाया। गोसा थाङोब्लानो जोंनिया सकेटआ सेस जाजोबलाङो, बुसिङा सेस जाजोबलाङो, केकेर खुकुर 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 गावजोबलाङो। गोसा थांबा जोंनिया मानसिया सिरि जायो। मालाय बिसोरनि गिदिर गिदिर साखा गोनां, गोथौआवबो गारनानै थाङो। स्कर्पिअ, बलेर', थार, फरचुनार बायदिसिना गोथौबाबो गारि थाङो। पात्ता मोना बिसोर मिथिया। लामा गाज्रियाव गारि फिसाया जोंफोरबायदिनि थाखाय गारि फिसाया बेसेबां खस्थ' जायो, जोंसो मिथिगौ बेखौ। जोंनो बै लामाफोराल' बायनो रोङि जा।
थांनाय बिपिएफ सरकाराव मावनो हायैखौ इउपिपिएल सरकारा मावनानै बैफोर लामाया खेबसे मावदोंब्ला बायनो रोङि जा दालांफोरा बायनो रोङि जा मोजां जा ब्रेन्ड जा मोजां फार्स्ट क्लास सालायनानै जा जोंनो बेनो बहुत बेखिनि लामा जायोब्लानो जोंनो बहुत सुइजारलेण्ड भगबान खुलुमगोनां सुइजारलेण्डनि नाम लानाङा 100 बार जोनोम जाबाबो सुइजारलेण्ड बायदि बिटिआरखौ खालामनो हाया सुइजारलेण्डनि गंफा गंफा न' गामिनि बेफोरबायदि खालामनो हागोन लाब गैया बेफोरखौ बाथ्रा बुंनानै हानायखौ बुं हायैखौ माला बुंना सुइजारलेण्डनि नाम लानाय लोगो लोगो फैनांगोन नोङो 100 बार सुइजारलेण्डनि नाम लानो थांनाय लोगो लोगो थेवब्लाबो नों सुइजारलेण्ड बायदि बिटिआरखौ मालाबाबो खालामनो हाया ओरैनो बेकारनि बाथ्रा बेफोरो जोंनो लामाल' नांगौ लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मायबा मोनसे गोरिब न'खरनि जायफोरा बर' बिजोंजों फरायनानै ओरैनो दिनैनि दिनाव हाजार हाजार बर' सेंग्रा सिख्ला हाबा जानाय हौवा हिनजाव बाहेरायाव खामानि मावना थांजोबना दोङो दुनियानि कम्पानियाव बर'फोर ना हमनायनिफ्राय लानानै बायदिसिना सिकिउरिटिनिफ्राय लानानै बैसोरो खामानि मोनथो जोंनो बेनो बेखिनियानो जोंनि थाखाय थोजासे जोंनो सुइजारलेण्डखौ जों सिमां नुवा थैनोबो जों सुइजारलेण्डखौ सिमां नुनो हाया इउटुबाव नाय सुइजारलेण्डखौ माबायदि सोरबा थांफेरदो सुइजारलेण्डआव सोर थांदो सोर बेसेबां थाङो आब' रिया मोनाल' थांफेरबाय खोमा सुइजारलेण्डआव आरो सोर सोर थांखो थांदोंना सोर थांदो सुइजारलेण्डआव माबायदि सुइजारलेण्डआ गंफा गंफा न'नि डिस्टेन्सखौ नाय बिसोरनि उमुगाव गंसे बिसोरनि पाक्का न' स्टाइलखौ नाय गामिखौ नाय बेखौ जों बिटिआरखौ 2 बोसोराव सुइजारलेण्ड खालामगोन होनना बुङोब्ला भगबान आं खुलुमगोन सारमोन नोंसोरखौ जोंनि लामायाल' मोजां जाथो जेबो नाङा जोंनि गारि फिसा जोंनि साइकेलाल' मोजां सालायनो हाथो आंनि न' खाथिनि दालां मोनसे गोलैना दोङो दाबो जायाखै 2 बोसोरसो जाबाय मिस्ट्रिफोरानो फैलाय खारलाय थांलाय फैलाय सोर ठिकादार कुनु माबायानो गैया खामानियानो सानसेबो धांसो जाया लामाया माला जागोन गेरेन्टि गैया जाबाबो आरो बे खै बोसोर थांगोन आरो माखासे दावराव जाङानाव बुंफायजोबो सासे मानसिनो आं पार्टिनि नाम लाला बेसेबांबा लाख' फैसा लाना फैदो खामानि होगोन होननानै सेस न'खौनो सिल मारिना दोनबाय दा पुलिसा सोरबा ट्रेक्टर बायदोंमोननो फैसा लाजोबना फैनानै जाम्बाया ट्रेक्टर बायदोंमोन ट्रेक्टरनि थेला लाना थांबाय ट्रेक्टरखौ लाना थांबाय न'खौ मारिबाय न'आव हामा दङ सिल मारिगासिनो मिडियाआवल' फैयाखै साननैसो उनाव मिडियाआव फैसिगोन मिडियाआव रावबो होआखै मानो होआखै आंबो मिथिया बे घटनाखौ मिडियाआव दाबो होआखै ओरैबायदि डेन्जार घटना जाना दङ जोंनि खाथियाव दा मोनसे लाख'नो क'क्राझार चिरां तामुलपुर उदालगुरिनि फैसा लांफैग्राफोरा हाखौ हा बायबांला बबावबा बायना दोननाय दोङो बेखौ लेटेस्ट फैसाखौबो लेटेस्ट दा बावैसो लाबोनाय बारा गोबाव जायाखै फैसा लाबोनायाबो बेनिफ्राय गैला मा डेन्जार काहानि जोंनो बेफोरखौ नाङा जोंनो अनलायनाय मावनाय सोरजोंबा नोंसोरो मोसौ बोराया हालि एवनो हाया बेफोरबायदि बुंजालायनाय फिसा बाथ्रा बेफोरो फिसा बाथ्रा नङा हानायखौ बुं सैथो बाथ्राखौ बुं सैथोखौ माव रायजोफोरा अनसायगोन मालायदि बेफोरबायदि बुंजालायनांगौ गोनांथि गैया आं सानो आरोना एसेबां नांलाय खमलाय बा आसरित जोंनो डेभेलप नांगौ हारिखौ जौगानाय नांगौ जोङो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द